बियो बुंफिनबाय, आंखौ दैखांनानै सागोराव गारसोमहरदो, अब्ला सागोरा नोंसोरनि लागै निजोम जागोन। से जना से बालाबनिफ्राय लानानै दिनैनि मेसेजखौ लाबोगोन जाहैबाय 10 सिरिसिम। फै जों बे मेसेजनि दारै गाव गावनि जिउआव थामथिम जानानै थानि। फोरबुनि खोथाया आमिथाइनि बिसाज्ला जनानियाव फैदों। फोरबुआ जनाखौ होनबाय, सिगां गेदेर नोगोर नेनबियाव थांनानै नोंसोरनि दुस्थ मावनायफोरनि खबरा फोरबुनियाव सहैबाय होननानै बे नोगोरनि जोंहा गाबज्रिखावहैदो होननानै दिनै फोरबुआ जनाखौ बुंदों। आन्थाइ जनाया फोरबुनि मोखांनिफ्राय टार्सिसआव खारलांनो थाखाय सिखांबाय। बियो जफा बन्दराव थांनानै टार्सिसआव थांगोन गंसे जाहाजखौ मोनदों आरो बियो फोरबुनि मोखांनिफ्राय बिसोरजों टार्सिसआव थांफानो थाखाय भारा होनानै बेयाव गाखोदोंमोन। आन्थाइ फोरबुआ गिलु बालु गिथाव बाथाव बारहुंखाफोर बारहोनानै सागोराव एसेग्राब दोहौ जाहोदों। बिजों जाहाजा बायहां जादों। अब्ला जावग्राफ्रा गिनानै साफ्रोमबो गाव गावनि मोदाइफोरखौ गाबज्रिनो हमदों आरो जाहाजाव दंनाय बेफारिफोरनि जिनिसफोरखौ जाहाजा रेजें जानाय बादि सागोराव गारसोमदोंमोन। बे समाव जनाया जाहाजनि गाहायसिनथार थालायाव बहर उन्दुलांबाय थादोंमोन। बे समाव जाहाजनि गाहाया फैनानै बिखौ होनबाय, अ उन्दुलांनाय, नोङो माबोरै उन्दुलांबाय थाखो? सिखांनानै नोङो गावनि इसोरखौ गाबज्रिदो। जानो हागौ इसोरा जोंनि लागै साननानै नायगोन आरो जोङो आद्रि जानायनिफ्राय बासायजागोन। आरो बिसोरो गावजों गाव बेबादि रायज्लायनो हमबाय, फै जोङो स्टिक गेलेनि, अब्ला जोङो मिथिगोन बे निदाना सोरनि जुनै जोंनि सायाव सफैखो। बिसोरो स्टिक गेलेबाय आरो स्टिकआ जनानि मुङै जाखांबाय। अब्ला बिसोरो बिखौ होनबाय, खोथादो, बे निदाना सोरनि जुनै जोंनि सायाव सफैखो? अन्नानै जोङो खोथादो, नोंनि खामानिया मा आरो नोङो बहानिफ्राय फैदों आरो बबे देशनि आरो नोङो बबे हारिनि? बियो बिसोरनो खोथाबाय, आङो इब्रायारि, आं सोरगोनि इसोर फोरबोखौ मानियो, जायहा सागोर आरो हागंखौ दाबाय। अब्ला मानसिफ्रा बिमायनो गिनानै बिखौ होनबाय, नोङो बे मा मावनाय जाखो? बियो फोरबुनि मोखांनिफ्राय खारबोबाय होननानै मानसिफ्रा मिथिदों, मानोना बियो गावनो बिसोरनो खोथाबाय। बिसोरो बिनियाव सोंदों, सागोरखौ निजोम जानाय बादि जोङो नोंनि लागै मा खालामनो? मानोना सागोराव दोहौआ बारानिफ्राय बारासिन जाबोनो हमदोंमोन। बियो बुंफिनबाय, आंखौ दैखांनानै सागोराव गारसोमहरदो, अब्ला सागोरा नोंसोरनि लागै निजोम जागोन। मानोना आङो मिथिगौ बे गेदेर बारहुंखाजों दोहौ जानाया आंनि जुनै नोंसोरनि सायाव सफैबाय। अब्ला मानसिफ्रा जाहाजखौ हागुङाव फोनांजाबफिनो ब्रा ब्रा जावलांबाय थादोंमोन, आन्थाय हायाखै, मानोना सागोराव बारहुंखाया गिलु बालु गिथावनासिन जाबोनो हमबाय आरो बारानिफ्राय बारासिन जादोंमोन। बेनिखायनो बिसोरो फोरबोखौ गाबज्रिनानै होनबाय, अ फोरबु, जोङो नोंनियाव खावलायो, बे मानसिनि जाहोननि जुनै जोङो नस्थ दाजाथों आरो दाय गैयै मानसिनि थाखाय दायखौ जोंनि सायाव दादोन। मानोना नोंसो, अ फोरबु, बेखौ नोंनि इस्सा बादि मावबाय। आरो बिसोरो जनाखौ दैखांनानै सागोराव गारसोमबाय आरो गिथावथाव बारहुंखाया थामिनो हमबाय। अब्ला मानसिफ्रा फोरबोखौ बिमायनो गिदों आरो बिसोरो फोरबुनि लागै बुलि बावदों आरो लुजादों। फोरबुनि हुकुम बादि मासे गेदेरथार नाया जनाखौ मनबाय आरो बियो नानि उदैयाव सानथाम हरथाम दंमोन। प्रेज द लर्ड। फैगोन मेसेजनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै गालां, जाहाथे नेक्स्ट मेसेजखौ नोंथाङा गिबियाव मोनहैनो हायो। एसेनोसै।